जितु गेलेमु बिफाननिफ्राय जिहेतु गिलु बालु हाजो गाखोनाय जि गुदि फोरोंथाय बादा मावबादा दिनै जोब्बाय उदालगुरियावनो जादों बे मा बुङो खोब मोजां नैबे बेसिक एडभेन्सार ट्रेनिं केम्प बे जोंनि बर' ओनसोलाव गोबां बर' जायगायाव गोबां बर' मानसिया बिनि सोमोन्दै मोजां बुजिया बे एडभान्सारा जे मोनसे स्पर्ट्सनिनो मोनसे बाहागो बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा दाबो मोजाङै मिथियाखै दा बेखायनो दिनै आङो साबायखर जासिगोन जोंनि बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ बिथांमोना थांनाय बोसोरथाम बेबायदि ट्रेनिं केम्प बेबायदि खालामबाय थादों आरो बिनि गेजेरजों गोबां जायफोरा केम्प खालामदों गोबां छात्र छात्रिफोरा खालामदों बिथांमोना दिनै साक्सेस जानायखौ जों नुनो मोनदों आरो बे बेसिक एडभान्सार ट्रेनिं केम्प बेनि गेजेरजों गावनि जीवन गावनि जिउखौ दानाय आरो गावनि न'खरखौ सुंथानाय आरो गावनि ओनसोलखौ गावनि हारिखौ माने सिनायथि होनाय गोबां जोंनि आसामनि एडभान्सारफोरा थांनानै बबेबा हाजो सायाव आसामनि जितु माने गामसा जय आइ अखम बेबायदि लिरनाय बहाबा बिरहोनाय जों नुनो मोनो थिग बेबायदिनो जोंबो आसा खालामदों जोंबो सानदों बे एडभेन्सारनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां बेबायदि एडभेन्सारफोरा थांनानै बहाबा माउन्ट एभारेस्टआनो जा बहाबा हिमालय हाजोआनो जा बहाबा थांनानै जाहाथे जोंनि आर'नायाव जै बर' हारिनि जै बेबायदि लिरनाय जोङो सानसे समाव जोंनि बर'फोरानि गेजेरावबो ओंखारगोन जों बेबायदि थांखि आरो नोजोर बोनानै जोंनि बिटिआर सरकारा जोंनि मानिजाथाव चिफ आरो जोंनि मानिजाथाव स्पर्ट्सनि इएम बिथांमोना नाजाबाय थादों गतिके आं आसा खालामदों जोंनि बर' आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय बेबायदि केम्प खालामग्रा सेंग्राफोरनि अनजिमाया बारायनिफ्राय बारायबोबाय थादों जों बियो मोनसे मोजां लक्षण आरो जोङो मिथिनो मोनदों जे बियो बेसिक एडभेन्सार ट्रेनिं केम्प बिनि उनाव मेन कर्स बिनि थाखायबो नेक्स्टआव बिटिआर सरकारनिफ्राय 10 जन स्पन्सर खालामनायनि खोथा दिनै इएम बिथाङा खोथा होदों गतिके जों साननैसोनि उनाव नुनो मोनगोन जे बिटिआरनिफ्रायबो बा जोंनि ओनसोलनिफ्रायबो जे मोजां मोजां बेबायदि एडभान्सार खालामग्रा सुबुं ओंखारगोन जोंहा निश्चय बिनि सायाव बिश्वास दङ थैंक यू स्पोर्ट्स আমি বুজি পাব লাগিব স্পোর্টস মানে অকল ফুটবল ভলিবল নহয় স্পোর্টসৰ দ্বাৰা আমি কি কৰিব পাৰো ডিসিপ্লিন শিকিব পাৰো স্পোর্টসৰ দ্বাৰা আমি কি শিকিব পাৰো ভাষা শিকিব পাৰো